खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिसाज्लायानो बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय खांनाय फिसाज्लायानो बिमाखौ बुथारदों बे जाथाया हाइलाकान्दि जिल्लायाव जादों बुथारजानाय बिमानि मुङा जयश्री देबरय 63 बोसोर बैसोनिमोन सोरखारि साख्रि मावनायनिफ्राय आजिरा मोननायमोन बिथां जयश्री देबरयआ फिसाज्लानि मुङा त्रिदीप देबरय हाइलाकान्दि टाउननि टल रड ओनसोलाव थानाय जयश्री देबरय बिथांनि न'निफ्रायनो बोखांनो हादों बिथांनि गोथै देहाखौ गोथै देहानि सेराव प्लास्टिकनि दुरुंबो मोननाय जादों बेनिखायनो दुरुंजों गोदोनायाव फाननानै बुथारनायनि सन्देह खालामदों लोगोसे बे बुथारनाय जाथायाव खांनाय फिसाज्ला त्रिदीप देबरयनिनो आखाइ थानायनि सन्देह खालामदोंमोन जयश्री देबरयनि नखरनिया मानोना गोलाव समनिफ्रायनो खांनाय फिसाज्ला त्रिदीप देबरयआ बिमाखौ हाराहास्ति खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों बुथारनाय जाथायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा त्रिदीप देबरयनि थिं आसि दिन्थिनायलाय उनाव हाइलाकान्दि पुलिसा त्रिदीप देबरयखौ एरेस्ट खालामबाय आरो केसबो रेजिस्टार खालामनाय जाबाय आसाम आरो सोनाब बंग रायजोनि सिमा श्रीरामपुराव गोबां बिबांनि सिगुन दंफां हमनो मोन्दों मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै आसाम आरो सोनाब बंगनि सिमा श्रीरामपुराव सिमुलटापु आउटपस्टनि पुलिसनि सिग्रोमनायाव गंसे ट्राकआव आबुं जानाय सिगुन दंफांखौ हमनो मोन्दों सिगुन दंफांजों आबुं जानाय UP 55T2401 नम्बर थानाय गारिया डिमापुरनिफ्राय सोनाब फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 25 लाख रांनि बेसेन गोसा सिगुन दंफांखौ हमनो हादों आरो बे दायाव उत्तर प्रदेशनि सिद्धार्थ नगरनि उपेंद्र कुमार जयसवालखौ हमनो हादों नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों बङाइगाव जिल्ला मानिकपुराव थानाय मानास हन्डा आरो चिरां जिल्ला काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि धामाका अफार होदों नोंथांमोना बाइक आरो स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिबो लानो हागोन फुजानि अफारफोरा जाहैबाय ल' डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव गारिखौ मोननो हागोन खमैबो 12,000 रांल' होग्रोयोबानो नोंथाङा गारिखौ बख'नो हागोन नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं गारि बायोबा गंनै हेलमेट बेसेन नाङालासे मोननो हागोन बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ जायखिजाया माबा मोनसे प्राइसखौ मोननो हागोन जेरै टिभि साइकेल मिक्सार कुकार फुल टेंक पेट्रल जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन मानास हन्डा श'रुमा बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 आव खौरां लाहरनो हागोन आरो काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101037416 नङाबा 8011277099 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन ब्रिटेननि रानि कुइन एलिजाबेथ IIआ 96 बोसोर बैसोआव जोबथाहांलाबाय बिथाङा स्कटलेन्डनि बालमरेलाव जोबथाहांलाबाय देहायाव जेंना नुजाथिनायखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंखायोमोन कुइन एलिजाबेथ IIआ सानसे सिगांसो बिथांनि देहानि जेंनाया गाज्रिसिन जानायखौ डक्टरफोरा मिथिहोदोंमोन बेखौ मिथिनानै नखरनि सुबुंफोराबो बालमरेलाव बिथांजोंनो दंफाखायोमोन बेयावनो बिथाङा जोबथाहांलाबाय आरो बिथांनि गोथै देहाखौ दिनै लन्डनाव लाबोगोन बे खौरांखौ रयेल फेमिलिनि अफिसियेल एकाउन्टनिफ्राय टुइट खालामनानै मिथिहोदों ब्रिटेननि रानि कुइन एलिजाबेथ IIआ 70 बोसोरनिबो गोबां ब्रिटेननि रानि जानानै हादरखौ सालायदोंमोन रानि जानानै समाजनि खामानि मावनायनि अनगायैबो फेशन वर्ल्डआवबो सोलायनाय लाबोदोंमोन बिथां कुइन एलिजाबेथ IIआ दा बयखौबो बिदाय लानानै बे बुहुमखौ एंगारलांबाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल GMCH आव सासे नंखाय डक्टर हमनो हादों डक्टर प्रणब ज्योति दास मुं लानानै नंखाय फोरमानपत्र लानानै डक्टरनि हाबा मावगासिनो दंमोन बेनि अनगायैबो 2015 मायथाइयावनो बानायनाय निउर' सार्जारि डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसारनिबो आइ कार्ड दंमोन बिथांनाव जाय आइ कार्डनि सागाना टप अफिसियेलफोरजों गोरोबलायामोन फाहामथाय होबाय थानाय समावनो जौ लोंनायनि मोनामनाय मोननायनि उनावनो बेरामि नखरनिया अजद दैखांनायनि उनावनो नंखाय डक्टर प्रणब ज्योति दासखौ हमदोंमोन बेनि उनावनो सोंनाय फिननाय लानायनि उनाव नंखाय फोरमानपत्र लानानै डक्टरनि खामानि मावनायनि जाथाया सोराङाव फैदों बिटिआरनि तामुलपुर जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा
तामुलपुर जिल्लानि गणेशगुरि ओनसोलनि भारत भुटान सिमनायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा नानतिमा बान्द' 50 बोसोर बैसोनि। हाग्रायाव बन खननो थांनायावनो मैदेरा बिथां नानतिमा बान्द'नि सायाव गाग्लोबदों। उनाव माखासे सुबुंफोरा बिथांखौ जोखोम जानाय हालोदाव हायाव गोग्लैनानै थानायखौ नुनानै देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै देहा फाहामसालिया फोसावदों। तामुलपुर जिल्लानि अनगायैबो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल सुबनखातायावबो मैदेरनि उदखार। सुमित्रा सोरगियारि आरो बैकुन्ठ ब्रह्म बिथांमोननि न'खौ सिलिंखार खालामलांदों मैदेर फालोआ। जाथायनि सायाव सुमित्रा सोरगियारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 3:30 रिंगासो समाव हाग्रानिफ्राय मा 30सो मैदेर फालोआ फैनानै बिथांमोननि न'खौ सिलिंखार खालामफैदों। बेनि अनगायैबो 20 मनसो माइखौ गाज्रि खालामलांदों, गय बिफां सिफायलांदों, माइ आबाद थिलि गेजेर गेजेर थाबायलांदों। बेबायदिनो गोबां खहा खालामलांदों होननानै फोरमायथिदों आरो बेनि सायाव हाग्रा बिफानखौ राहा लानो थाखाय खावलायहरदों, लोगोसे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। नोंथाङाबो बेखार नामा? जुदि नोंथाङा बेखार आरो नोंथांनाव जुदि रोंगौथि दं, अब्ला इउटुब चेनेल खुलिनानै गावनि जिउखौ फसंनो हागोन। साख्रिनि थाखायल' लामा नायबाय थानानै गावनि समखौ बारहोहरस्लायस्लाय रोंगौथि दंब्ला इउटुब चेनेल खुलिनानै बेनिफ्राय नोंथाङा लाख लाख रां खामायनो हागोन, बेबो खम समनि गेजेरावनो। नाथाय इउटुबाव चेनेल खुलिनानै भिडिअ एंगारोब्लानो रां आरजिनो हागोन एबा जाफुंसारनायखौ मोननो हागोन बेयो नङा। बेनि थाखाय नोंथाङा गोबां खस्थ'बो खालामनो नांगोन आरो खस्थ' खालामोब्ला नोंथाङा जाफुंसारनायखौ मोननो हागोन। जोंनि आसामावबो गोबां मुंदांखा इउटुबारफोर दंसै, जेरै बर'निफ्राय बि भइस इउटुब चेनेल, एसामिस रावै बानायनायाव डिम्पु बर'आ, बेबायदिनो गवालपारानि मुस्ताफिजुर रहमान बिथांमोनहा इउटुबनिफ्रायनो दानफायाव गोबां रां आरजियो। बिथांमोननि अनगायैबो बजालि जिल्लानि पाठशालानि थागिबि दिपांकु भराली बिथाङाबो इउटुबनिफ्राय दानफायाव 5 लाख रांसिमहालागै आरजिनायखौ फोरमायथिनानै लादों। इउटुबाव बिथांनिया मोननै चेनेल दं, आननन मिस्ट्रिस हिन्दी आरो टौरपेडिया हिन्दी। मोनसे चेनेलाव 45,90,000 आरो गुबुन मोनसे चेनेलाव 10,60,000 साबस्क्राइबार्स दं। इउटुब जार्निनि सायाव बिथां भरालिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गिबियाव प्राइभेटआव साख्रि मावोमोन, जायनि दान बान्थाया 8,000 रांल'मोन। बेल' रांजों न'खरखौ सामलायनायाव गोब्राब मोननानै बिथाङा बे साख्रिखौ नागारदोंमोन आरो इउटुब चेनेल खुलिदोंमोन, जेराव बिथाङा गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनायखौ मोननो हादों आरो दा बिथाङा भारतनि गुबुन गुबुन जायगानि 20 सुबुंफोरखौ गावनि इउटुब चेनेलाव खामानि मावनो थाखाय साख्रि होयो, जायखौ लानानै गोग्गानाय फोरमायथिदों बिथाङा। जायफोर बिथांमोनहा इउटुब चेनेल खुलिनानै जाफुंसारनो हायाखै, बिथांमोननिसिम माखासे टिप्स। नोंथाङा साक्सेस नांगौबा पाब्लिकआ माखौ नायनो मोजां मोनो, माबायदिखौ नायनो मोजां मोनो, बेनि सायाव भिडिअ बानायोबा अनसायजागोन। आसाम आरो सोनाब बंग रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ ज' खालामनानै आलदायै दुवार ओनसोल प्रदेश रायजो दाफुंनानै होनांगौनि दाबिजों दुवार ओनसोल जन परिसंगम DJPनि आफादगिरि पारमिनास नार्जारिनि खौरांगिरि मेल। क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुवार ओनसोल प्रदेश रायजो दाफुंनानै होनो थाखाय भारत सरकारनिसिम दाबि दैखांदों बिथांमोनहा। आसामनि बुरलुंबुथुरनि साहाथिं आरो सोनाब बंगनि माखासे ओनसोलफोरखौ ज' खालामनानै गोदान रायजो दानानै होनांगौनि दाबि खालामदों बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर ओनसोलफोराव जारिमिन दंखायो आरो लिगेसिबो दंखायो। जेब्ला भारताव थानाय इंराजफोर आरो भुटानजों दावहा जादोंमोन, अब्ला भुटाना जेनदोंमोन आरो बैफोर ओनसोलफोरखौ थांनाय 1865 मायथाइयावनो दुवार ओनसोल हिसाबै फोसावनाय जादोंमोन। जायनाखि हादराव गोदान रायजो दानोब्ला जारिमिन आरो लिगेसिनि गोनांथि दङ, बे लेखायै दुवार ओनसोलावबो जारिमिन आरो लिगेसि दंखायो। बेनिखायनो दुवार ओनसोल प्रदेश रायजो दाबि खालामनायखौ भारत सरकारा खोनासंगोन आरो रायजो दानानै होनो थाखाय मिरु सरकारनो दिल्लीयाव थांनानै गोसोखां बिलाइ गथायहैगोन। बेनि थाखाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरजोंबो सावरायनाया जागासिनो दङ, जाय रायजोखौ गासैबो हारिनि सुबुंफोरानो गावसोरनि हा होननानै साननानै लानो हागोन होननानै फोरमायथि बिथांमोनहा। जायनाखि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामनायाव जोबथा एबा फाइनाल एन्ड कम्प्रेहेन्सिभ गोरोबथा खालामबाय, बेजों बर'फोरनि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ नेवसिनाय जादों। नाथाय जोंनो जायखिजाया थासारियावनो आलादा रायजोनि गोनांथि दङ। थांनाय 1966-67 निफ्राय 22 बोसोरसिम उदयाचल दाबि खालामदोंमोन। बेनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन, जायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव 3 गोरोबथा BSc, BTC आरो बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा ट्राइबेल आरो बर'फोरनि थांनानै थानायनि थाखाय खैफोद लाबोदों।
आसामनि हानि गुबै बिगोमा ट्राइबेल बर' सुबुंफोरनि सायावनो बुलडजारनि राज सालायदों आरो बिटिसिनि गेजेरजों हा मोनखानायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लांफिनजोबनो नागिरदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि हादराव मोन 50 गोदान रायजो जानो थांगासिनो दङ, जेराव भारतआव 130 कौटि सुबुं अनजिमा दङ, बेयाव मोन 100 रायजो दायोबाबो जेबो जेंना गैया। बेनि अनगायैबो गेदेर हारिफ्रा फिसा फिसा हारिखौ गादबनानै हादरखौ सालायनाय आरो धोनिया धोनि जालांनाय, गरिबा गरिबैनो थालांनायखौ बै समावनो अटल बिहारी वाजपेयी आरो LK आडवाणी बिथांमोनहा मिथिखादोंमोन। बेनिखायनो भारतखौ जौगाखांहोनो थाखाय फिसा फिसा रायजो दानो नांगोन होननानै बिथांमोनहा बै समनिफ्रायनो सानखादोंमोन। बेनि अनगायैबो भारतआ मोनसे गेदेर हादर जानायनि थाखाय भारत सोरखारनि बिथांखिफ्रा गासैबो जायगायावनो सफैया। गिबियाव रायजो सोरखाराव सफैयो आरो रायजो सोरखारा जेराव दैथायहरो बेयावसो सफैयो। बेनिखायनो फिसा फिसा रायजोनि गोनांथि दं होननानै बुंथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।